दिनै जोंनि बर'फोरनि गेजेराव मोनसे राजखान्थिनिफ्राय गुबुन मोनसे राजखान्थि गरसे गरनै फैसानि लबावनो हानजाखौ सोलायबाय दङ जों साफ्रोमबो बुंनो थाङाखै सानैसा बिदिबो दङ खायसे खायसेया दङ दा बेफोरखौ जोङो जायफोर राजखान्थि सामलायगिरि जायफोर राजखान्थिजों लोब्बा दङ दा बेफोरखौ एसे बुजिनानै बुजिलायोबा मोजां जायो नामा नंगौ नोंथांमोना देग्लायनि जे बर' हारिनि थामहिनबा बैसागु बोथोरजों असिला लानानै गोबां बर'नि जे बैसागु जे मेथाइ बे मेथाइखौ नोंथांमोना नुनो मोनदों गोबां समावनो बे समाव बैसागु बोथोरखौ असिला लानानै गुबुन गुबुन समाव बे समाव फावखुंगुरनिफ्राय लानानै मेथाइ खनगिरि बिथांमोना दिहुननायखौ नुनो मोनदों आरो गोबां बेफोरबायदिनो मुंदांखा जानायखौबो जों नुनो मोनदों दिनै जों सासे बिथां फावखुंगुर बिथांजों सावरायनो थाखाय आखायाव लागोन जाय फावखुंगुरा थांनाय सालबारि जिल्ला बिसानिफ्राय बिथाङा द किं अफ बड' बैसागु एलबाम 2025 बिमुंजों बिथाङा बान्था मोननो हादों बिथाङा गुबुन रावबो नङा नोंथांमोना बिथांखौ सिनायखायो बिथाङानो जादों जे बर' हारिनि सासे फावखुंगुर बिथां मेन्डेला ब्रह्म थामहिनबा बिथांनि गुबै बिमुं जिहेते दैमासा ब्रह्म होननानै जों मिन्थिगौ बिथांनिफ्राय जों मोनथिनो नाजागोन जे बिथाङा जे बे समाव देग्लायनि जे 2025 मायथाइयाव बिथाङानो गोबांसिन बा गासिबनिख्रुइबो जे नैबे बैसागु बोथोरखौ असिला लानानै बिथाङा फाव खालामनो मोनदों थामहिनबा एलबामाव बिथाङा खामानि मावदों जायनि थाखायनो बिथाङा बे बान्थाखौबो मोननो हादों बिथांनिफ्राय जोङो गोबां बाथ्राखौनो मिथिनो थाखाय नाजागोन गिबियावनो कंग्रेचुलेसनखौ जासिग्रोबाय बड'लेण्ड बुब्लिनि नोंथांनि जिखिनि मावथिफारिया दं बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि हामलायनायखौ बावहरनाय जाहैबाय फंबाया खस्थ' खालामनानै आंसिम फैनायनि थाखाय आरो खनसे गोजोननायखौ बावग्रोनाय जाहैबाय मिन्थिनो नाजागोन जिहेते नोंथाङा नैबे बावैसो सानसेगाव बिसा सालबारि जिल्ला बिसाजों खुंजानाय जे हाबाफारि बे हाबाफारियाव नोंथांनो नैबे द किं अफ बड' नैबे बैसागु एलबाम 2025 बे बान्थाखौ मोननो हाबाय बेनि आन्दोआव थामहिनबा बे समाव नोंथाङा मोनबेसे बैसागु एलबामखौ बानायनाय आं थारैनो गिबियावनो सालबारि जिल्ला बर' सिने आर्टिस्ट एस'सियेसननि आफादगिरि नेहाथारजों लोगोसे आंनिनो लोगो बिथां फैलाजे बरगयारिनो आंनि गोसो गोरबोनि हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाहैबाय बिथांमोनानो आंखौ बे बोसोरनि बैसागो एलबामनि मुङै जा राजा महरै बिमुं होबाय बेखौ मोननानै आं थारैनो गोजोननाय मोनदों बेनि आन्दोआव आं गासै बे बोसोराव 12था एलबाम बानायनाय जादों बे 12था एलबामा जानो हागौ बर'फोरनि गेजेराव रेकर्ड बेखायनो जानो हागौ बिथांमोना बे हाबाफारिखौ लानाय जादों थारैनो मख'नांगोन जे बिथाङा फोरमायथिदों जे देग्लाय 2025 मायथाइयाव बिथाङा मोन 12था एलबामाव बड' बैसागु स्पेशेलि बैसागुआव बिथाङा बे समाव एलबाम बानायदों थारैनो बे मोनसे गोदान रेकर्डखौ जों बुंनांगोन बे समाव हांख्रायनाया माबायदि बे जायबा प्रडिउसार दं बिथांमोननि अफारफ्रा जायफ्रा प्रडिउसारफ्रा माहाजोन बे माहाजोन प्रडिउसारफोरनिफ्राय सोरनिफ्रायबा 25 सोरनिफ्रायबा 20 ओमफ्राय जायफ्रा प्रडिउसारा एसे गावखौनो खम जेबो फैसा थाखा गैया होननानै बुंदों बिथांमोननिफ्राय बबावबा 10,000 12,000 ओरै लाबोनाय जादों आरो बांसिनानो 18 20 25 ओरैजाय बेनिफ्राय खालामनानै मोजाङानो मोनजोबदों गासिबो एलबामखौनो फ्राय मोजाङानो मोनजोबदों बेनिफ्राय जायफोर प्रडिउसार बिथांमोननि रेसपन्सआबो मोजाङानो आसा खालामगोन जाय बिथांमोना दिहुनबाय आरोबाव दिहुननायनि लामाखौ लाबोथों बेखौ आसा खालामनाय जाहैबाय जिहेते नोंथांनिफ्राय मिथिनो नाजागोन जे देग्लाय नोंथाङा गासिबनिख्रुइबो बांसिन 12था एलबामखौ नोंथाङा बानायबाय बैसागुनि दा बेवहाय गुबुन गुबुन फावखुंगुरफोरा बर'नि गेजेराव गोबां फावखुंगुरफोर दङ नाथाय बिथांमोना खाबुखौ मोनाखै नोंथाङा मोननो हाबाय माबायदि आं बिनि आन्दोआव थांनाय बोसोराव 2 जा एलबाम बानायबाय बे 2 एलबामा जानो हागौ रायजोफोरनि गोसोआव जोबोद थुलुंगाखांनायखौ आं नुनो मोनदों मोनसेया जाहैबाय गेर गेर आरो गुबुन मोनसेया जाहैबाय सारैखौ हेलमेट हमगोन बे 2 एलबामा थांनाय बोसोराव रायजोफोरनि गेजेराव जोबोद दुंहाव थासारि लाना फैदों जानो हागौ प्रडिउसारफोरनि लुबैनायाबो नै एबारबो बिनोमोन जानो हागौ बिथांखौ लायोब्ला
जानो हागौ बेफोरबो गुदुं जानो हागौ ओरैजाय नाथाय आं प्रडिउसारखौ बुंगोन खायसे खायसे नै बारा एकदम गोदानथार प्रडिउसार जायफोर गोदानथार प्रडिउसारफोर दंमोन बिथांमोननिया एकदम गोदान हिसाबै जानो हागौ भिउआरा एसेबां जायाखै अब्लाबो जायफोरा थाखानाय चेनेल बिथांमोननिया मोजाङैनो खारदों बेफोरनि गेजेराव जेरैहाय अ बिबार बेनिफ्राय बिनि उनाव जों नुनो मोनदों हान्थुआव मेलेम गोनां बिनि उनाव दुलुर दालार बेफोरखौ जोबोद मोजाङै खारनायखौ नुदों आरो बे बोसोराव रायजोफोरा अनसायदों जिहेथु नोंथाङा देग्लाय 12टा जे बड' बैसागु एलबामखौ नोंथाङा खालामनो मोनबाय दा बेनि गेजेराव नोंथाङा साबसिनखौ बबेखौ मोनदों खालामनानैथ' बबेखौ साबसिन मोनदों होननानै डाइरेक्ट फिननायखौ होनो मोना जायखिजाया मोनफ्रोमखौथ' मोजाङानो मोनदों बेनि गेजेरावनो मोनफ्रोमखौबोथ' रायजोनि गोसोआव गोजोन होनो हाया सोरबाया बबेखौबा मोजांसिन मोनदों सोरखौबा बबेखौबा मोजां मोनदों जायखिजाया दिनैनि दिनाव दिनैसिम भिउआरा अ बिबारावनो बांसिन थांनायखौ नुनो मोनदों औ बेनि उनाव दुलुर दालार बेनि उनाव हान्थुआव मेलेम गोनां आंनि बेलायाव आरो ओमफ्राय गुबुननि बेलायावथ' आंनिखौबो बांसिन खारनाय दङ दा बे मोनथाम मोनब्रैसोखौ रायजोआ जोबोद अनसायदों आरो जानो हागौ जायफोर गोदान दङ बिथांमोनहा चेनेला गोदानथार नालाय दा बेखायनो जोङो अनसायनायखौ नायनानै बबेयो मोजांसिन जादों बेखौ जों बुंनो हाया नाथाय जानो हागौ अ बिबार दुलुर दालार हान्थुआव मेलेम गोनां बेफोरो रायजोफोरनो रंजानो खुराक होनो हादों बेनिखायनो जानो हागौ बेफोरखौ भिउआव बांसिन मोनदों होननानै आं सानना लादों आरो नोंथांनिफ्राय मिथिगोन जिहेथु नोंथाङा सासे फोरोंगिरिबो बेनि गेजेर नोंथाङा मोन 12टा खम समनि गेजेराव नोंथाङा बे एलबामखौ बैसागु एलबामखौ बानायबाय माबोरै मेनेज जानाय जाय समाव आं एलबामखौ शुटिं लादोंमोन बे समाव जोंना एनुवेल एग्जामा जोब्बायमोन ओमफ्राय एनुवेल एग्जाम जोबनायनि उनावथ' क्लास लानाङा नालाय बेखिनि समावनो आं बानायनो हादों जिखिनि सम बानायदों बेखिनि फुललि क्लासा बन्दमोन मथा मथि 25 दिन थांदों एलबामनि नामाव 25 दिनाव नोंथाङा बे 12टा जिखिनि एलबाम दं बेखौ आबुं खालामदों सोरनियावबा साननै मथा मथि साननैयानो बांसिन बबेबा मोनसेखौ आरो सानसेयाव मोननै बानायनायबो दङ सानसेयावनो मोननैबो बानायनाय दङ माबोरै थाब जानाय नोंथांनि थाखाय जेरैहाय बे जे अ बिबार ओमफ्राय मोनसेया जाहैबाय फै मरा फोथायाव ना गुरैनि माने बे अ बिबारा जेबो काटिं गैयालासिनो खनसेयावनो लानाय जादों नालाय बेखायनो बेवहाय एसे टाइमा सेभ जादों आरो सानसेयाव मोननै बानाय जादों मिथिनो नाजागोन जिहेतु जोंनिया नोंथांनिफ्राय मिथिगोन जिहेतु 12टा एलबाम बानायदों जायगाफोरा बबे जायगायाव नोंथांमोना लानाय ओरैनो क'क्राझाराव मोनथामसो लाजादों बेनिफ्राय जोंनिनो बाक्सायावनो गासिबो बाक्सायाव बांसिन जादों मोनथिनो थाखाय नाजागोन जे फैबाय थानाय समाव जिहेतु नोंथाङा एलबामखौ बानायबाय बैसागु एलबाम सावथुनफोर नुगोन आं गावखौनो दिनै फोरमायनानै गोजोननाय मोनदों आं गावनो लिरनाय फिल्म गोसोआ बोराया बियो सेप्तेम्बराव रिलिज जानो थांबाय दङ आं आसा खालामगोन साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरखौ बे गोसोआ बोरायखौ साफ्रोमबो खनसे नायोब्ला मोजां जागोन मानो होनबा बेवहाय जोंनि बर'नि गेजेराव जाफ्लेबाय थानाय गोबां फिसा जाथायफोरखौ बेयाव होनाय जादों जेरैहाय जोङो जाखांफुनाय सेंग्रा सिख्लाफोरा लाइमोनफ्रा जौ सेरेब सिगारेट ड्राग्सफोरखौ लानानै गोबां सेंग्रा सिख्लाफ्रानो गाज्रि जाबाय दङ जों बेनिफ्राय माबोरै राहा मोनगोन बेखौ बेयाव दिन्थिनाय जादों दिनैनि दिनाव बर'फोरनि गेजेराव हिन्जाव थाखानाय हौवा थाखानायफ्रा बिजों बे खारलायलायबाय दङ दा बेफोरखौ जों माबोरै होबथानो हागोन मानि थाखाय जाबाय दं बेखौबो बेवहाय दिन्थिनाय जादों ओमफ्राय दिनैनि दिनाव गभर्नमेन्टनि एमप्लयि जाय मास्टारफोर बिथांमोना दिनै अपिएसनि जायगायाव एनपिएस लानो गोनां जादों बेखौबो बेवहाय दिन्थिनाय जादों बेखायनो आं आसा खालामगोन बे फिल्मखौ नायोब्ला जानो हागौ साफ्रोमनि गोसोखौ सोलायनो होनो हायाब्लाबो सानैसोनि गोसोखौ सोलायहोनो हागोन होननानै आंहा एसे फोथायनाय दङ शुटिंआ सोलिबाय शुटिंआ ड्रामाया फुलि जोब्बाय मेथाइआल'सै बेखायनो आसा खालामगोन सेप्तेम्बराव जेन बेखौ नायो सेप्तेम्बर दानाव सेप्तेम्बराव बेखौ रिलिज होनाय जागोन बेवहाय फावखुंगुर हिसाबाव सोरखौ मोननाय जागोन बेवहाय जाहा मेलाव दङ बिबेक गयारि
आरो फेमेलाव दङ जोंहा मनालिसा हाज'वारि बेनिफ्राय फैला बिथां दाब्ला बिथां आं थाबाय जोंहा जेसास बिथांमोनखौ नुगोन एक्सनफोर थागोन नामा एक्सना ओरैनो डाइरेक्ट एक्सन गैया ओरैनो गावलायनायखौ एसे होनाय जादों कमेडि टाइपआव जागोन नामा कमेडि ट्रेजेडि रमान्टिक सबखौ नुनाय जागोन बेवहाय जिहेतु नोंथांनिफ्राय मिन्थिगोन जे बिटिआर सोरखारनिफ्राय आथिखालाव जों नुनो मोन्दों जे मिनि सिनेमा हल बानायनाय बाथ्राखौ मिन्थिनो मोन्दों नोंथांमोननि जायगायावबो बे हयथ' बे लुफुं जानायनि लामायाव दङ दा बेनि गेजेरजों जोंनि बर'नि जे सावथुन बे सावथुना माबायदि हेफाजाब मोनगोन मोनसे बाथ्राखौ आं बुंनानै दुखु मोननाय जाहैगोन मानो होनबा बुहुमाव जों बर'फोरबायदि मोनसेबो जाथि गैया जानो हागौ जेरावहाय जोङो नाराबारि दुब्लिबारि तुम्बु सोंनानै जों सिनेमा नायनो गोनां जायो नाथाय गुबुन हारि गुबुन हादोर गुबुन रायजोफोराव जों दासिमबो बेफोरखौ नुवाखै नाथाय जोंनियाव दासिमबो सोलिबाय दङ बेखायनो जोबोद दुखु मोनो खुदिया लानानै गथ' गथाय लानानै बोराय बुरै बोराय बेन्थ' जेरावहाय तुम्बुआनो गैया खायसे खायसे जायगायाव तुम्बुबो गैया ओरैबायदि गोजांनाय ओरैबायदि गरमाव नायनो गोनां जायो बेफोरखौ नायनानै जोबोद दुखु मोनो दा दिनै बिटिसि गभर्नमेन्टआ टिकेन्द्रजित ब्रह्म बिथांनि नामाव जिखिनि सिनेमा हल लुफुंनो लादों बे मोनबा सिनेमा हला जानो हागौ बर'नि थाखाय थोजासे नङा आरो मोनसे बाथ्राखौ बुंगोन जिखिनि मोनबा फिल्म हल होदों बियो जाबाय मिनि बेहाय बबेयावबा 200 जन बबेयावबा 150 जन बबेयावबा 100 जन बेखिनिया जोंनि थाखाय थोजासे नङा दा बेखायनो जोङो सरकारनिफ्राय लुबैनाय थागोन जोंनो खमैबो मोनसे हलाव 500सो जुदि नायजानाय जायोब्ला बिदि जोंनि थाखाय थोजासे जागोन दा बेखायनो आं खावलायगोन नेक्स्टआव जुदि सरकारा जुदि होयोब्ला बोसोरसेयाव गंसेनो होथों नाथाय बेवहाय 500-600सो मानसि जानो हानाय नायनो हानाय बिदि जुदि खालामोब्ला जानो हागौ नायग्राफ्राबो गोजोननायखौ मोनगोन जायफोर प्रडिउसार बिथांमोनाबो फैसाखौ खामायनो हागोन नाथाय जुदि 120 150 जनल' 200 जनल' जुदि मानसि जानाय हल बानायोब्ला बियो जानो हागौ जोंहा एसेबां गोजोननाय थानाय नङा नोंथांनिफ्राय एसे मोनसे बाथ्राखौ मिन्थिनो थाखाय नाजागोन जिहेतु जों बावैसो सान सिगां समाजारि बिजोङाव नुनो मोन्दोंमोन जे UPPL जइन जानाय BPFआव जइन जानाय बिदिनो गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाखौ लानानै नोंथांमोना मोनसे नोंथाङानो जइन जाहैनाय बेफोरबायदिखौ नुनो मोन्दोंमोन बे मा सावथुनमोन आरो बेनि गेजेरजों मा मेसेज होनो नागिरदों एसे फोरमायनांगोन बे सावथुनानो जाहैबाय बैसागुआव राजखान्थि बेखौ बिथां फैला बिथाङानो लिरदों डाइरेक्सनखौ बिथाङानो होदों जानो हागौ बिथांनि थांखियानो जाहैबाय जोंनि बर' समाजाव दिनै जोंनि बर'फोरनि गेजेराव मोनसे राजखान्थिनिफ्राय गुबुन मोनसे राजखान्थि गरसे गरनै फैसानि लबावनो हान्जाखौ सोलायबाय दङ जों साफ्रोमबो बुंनो थाङाखै सानैसा बिदिबो दङ खायसे खायसेया दङ दा बेफोरखौ जोङो जायफोर राजखान्थि सामलायगिरि जायफोर राजखान्थिजों लोब्बा दङ दा बेफोरखौ एसे बुजिलायोबा मोजां जायो नामा मानो होनबा दिनैनि दिनाव गरसे गरनै फैसानि थाखायनो मोनसेनिफ्राय गुबुन मोनसेनिफ्राय गुबुन मोनसे राजखान्थि हान्जायाव बास्लायबाय थानायखौ जों नुदों आरो मोनसे खोथाया जाहैबाय जायफोर दैदेनगिरि लिडारफोर बा जायफोरा MCLA जाबाय जायफोरा MLA जाबाय MLAनि बाथ्राया गुबुन जोंनि दा BTCआव जाय हान्जानिफ्राय बिथाङा भट मोननानै देरहाबाय बे हान्जाखौ गारनानै गुबुन मोनसे गभर्नमेन्ट थानाय पलिटिक्सआव हाबहैयो दा बेफोरो सानैसोआ मोजां मोनोब्लाबो सानैसोखौ दुखु होनानै गालांनाय जायो मानो होनबा बे राजखान्थि हान्जायानो बेखौ देरहाहरदोंमोन नाथाय गावनि लाबालाबनि थाखाय गुबुन मोनसे दोलोआव बास्लायबाय दा बेफोरबो जोंनि थाखाय जानो हागौ खहा लाबोगोन समाजनि गेजेराव फोथायलायिया बेनिफ्रायनो फैयो दा बेखायनो आं खावलायगोन जोंनि गेजेराव दा बेफोरबायदिया दाजाथों सासे जों मिथिगौ जे बर' हारिनि सासे गोख्रों फावखुंगुर आरो बिथाङा असमिया सावथुन जगतआवबो गोबां बिहोमा होनाय बिथां फैलाव बसुमतारी बिथाङा नोंथांमोननि जायगानि थामहिनबा एरियानि जा बिथांनि जे श्राद्ध दङ बेखौ माब्ला आरो बिथांनि थाखाय मा हाबाफारि लानायखौ जादों दा बिथांनि नाम मख'नायाव दुखु मोनबाय बिथां न'खरनि बिसि बाजै लोगोसेनो फिसाला फिसाजो बिहामजो बिथांमोननिसिम आंनि गोसोनि दुखुखौ आरो फोरमायहरबावबाय दा बिथांनि श्राद्धखौ बे दाननिनो एबा मेनि 25 खालार सानडे बेयाव लानाय जादों बेखायनो आं नोंथांमोननि गेजेरजों आं फोरमायगोन जोंनि जेसेबां आर्टिस्टफोर दङ बिथांमोना
लाइजामखौ बोरैबा हैजायाब्लाबो साफ्रोमबो मोनफ्रोमबो जिल्लानि मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टनि जायफोर आफादगिरि नेहाथारि लोगोसेनो जायफोर मावथिफोर दङ बिथांमोना जेन साफ्रोमबो गावनि लोगो गावनिनो मानसि होननानै बै सानखालि बिथांनि दुखुनि समाव खनसे नुजाफैयोब्ला जानो हागौ बिथांनि न'खरनि मानसिफोरा गोजोनगोन बेखायनो आंनिफ्रायबो खावलायबाय 25 मे रबिबार खालि बिथांनि न'आव खनसे ज' नुलायगोन होननानै आसा खालामनाय जाहैबाय गोजोन्थों नंगौ बिथाङानो जादोंमोन बर' हारिनि बा बर' सावथुन मुलुगनि फावखुंगुर बिथां मेन्डेला ब्रह्म एबा बिथां दैमासा ब्रह्म बिथांनिफ्राय गोबां बाथ्राखौनो मिन्थिनो मोनबाय थारैनो मख'नांगोन जे बिथाङा देग्लाय मोन 12टा जे बैसागु एलबाम बानायनानै हाइस्ट रेकर्ड खालामनो हादों आरो जायखौ नोजोर बोनानै बे समाव सालबारि जिल्ला बिसाया बिथांनो दा किं अफ बैसागु एलबाम बिमुंजों बिथांनो मोनसे बान्थाबो होनाय जादों थारैनो मख'नांगोन जे बिथाङा जे सासे फोरोंगिरि महरै खामानि मावनायजों लोगोसेनो बिथाङा बर' हारिनि जाखिनि सावथुन मुलुग बे सावथुन फोथाराव बिथाङा गोबांनो बिहोमा होनानै खामानि मावबाय दङ आरो बिथांनिफ्राय मोनथिनो मोनदों जे बिथाङा गोसोआ बोराया मोनसे सावथुन दिहुननो थाखाय आखायाव लादों आरो बिथाङा बेखौ लिरनानै गावनि आखाइजोंनो बिथाङा लिरदों आरो बे बावैसो साननि उनाव थामहिनबा सेप्तेम्बर दानाव बेखौ नुगोन होननानै बिथाङा फोरमायदों गोबां बेवहाय बे सावथुनाव जों बिथांनि बुंनाय बायदिब्ला फोरमायनाय बायदिब्ला बिथाङा बुंदों फेस्लानिफ्राय लानानै एक्सन आरो गोबां बिथिंजों बिथाङा बे सावथुनखौ महर होदों होननानै बिथाङा फोरमायदों थारैनो मख'नांगोन जे बिथां बायदि सासे जाय बर'नि जे सावथुन मुलुग बे सावथुन मुलुगखौ बिथाङा गोबां बिहोमा होबाय दङ आरो मिजिंथिदों जे बिथांनि जे दिहुननो गोनां जे सावथुन गोसोआ बोराया बे मोजां जाफुंसारदों बेखौ आसा खालामबाय गोजोन्थों